दिनै बोहैथि बोसोरनि आघन मासनि एबा दाननि आघोन मासनि एबा दाननि नभेम्बर दाननि एबा मासनि शनिबार साननि बांलानि 14 अक्ट' एबा इंराजिनि 30 अक्ट' खालार खालि जोंहानि नखराव दौरि लानानै गोथार ओंखाम गोरलै जानाय फोरबो फालिनाय अन गुन्दैजों आरो बिबारजों साजायनानै फारि फारि गांसे गांसे लाइजौ बना होनानै गोदान माइरं प्रसाद फिथाइ सामथाइ बावथाय होनानै गय जरा फाथै जरा होनानै धुप धुना सावनानै खुन्दुं आवा थाव गुबै होनानै आलारि बाथि फोजोंनानै दै सान्थि सारनानै आफा बोराइ बाथौजों लोगोसे बिमा माइनाव 18 जरा गसाइ 5 गसाइ आफा गणेश आइ बेसहरि गुरखिया गसाइ महामाया आइ नोंसोरखौ नेमखान्थिजों आसारखान्थिजों नखरनि बयबो बावनानै खुलुमनानै सिबिनानै फुजिनानै आरज गाबनानै बोर बिनानै लानाय नखरनि गोजोन सुख सान्थिजों लोगोसे सोरजिलु गोग्गो गोसो गोग्गो गियान गोग्गो बुद्धि गोग्गो रोंगौथि गोग्गो गोहो साहस सान्थौ बांहोनाय खैफोद आफोद निदान बेमार आजार बायदि बायदिनिफ्राय रैखाथि मोननाय गोदो गोदायनि समनिफ्रायनो बर' हारिनि एबा बर' समाजनि नखरफोराव सोलिबोनाय आदार जानायनि थाखाय फालिबोनाय ओंखाम गोरलै जानाय फोरबो गोदो गोदायनि समनिफ्रायनो बर' हारिनि एबा बर' समाजनि नखरफोराव सोलिबोनाय आदार जानायनि थाखाय फालिबोनाय ओंखाम गोरलै जानाय फोरबो स' लोगोफोर दिनैसो आं बे भिडिअखौ आपल'ड खालामनो हाबाय मानोना समनि जोबोद आंखालमोन बिनि बे हिसाबै आं माने भिडिअखौ इडिटखौनो खालामनो हायाखै दिनैसो माने इडिट खालामना कमप्लिट जाबाय आरो दिनैसो आरो नोंथांमोननि सिगाङाव बे भिडिअखौ लाबोबाय बै 2024 मायथाइनिमोन नभेम्बर मासाव जोङो जादोंमोन आरो ओंखाम गोरलैखौ 2024 मायथाइनिनो भिडिअ बियो नभेम्बर मासाव ओंखाम गोरलैखौ जादोंमोन 30 अक्ट'बराव माने मास मोनसेनि एसे बारा जाबाय आरो माने भिडिअखौ आपल'ड खालामनो हायो ओरैबायदि माने खामानिनि बुस्थुआनो आं आपल'ड खालामाखै दिनैसो आपल'ड खालामनो हाबाय आरो नोंथांमोननि सिगाङाव लाबाय नोंथांमोन नायदो दिजानि आंनि गुसुं भिडिअ बा सुंद' भिडिअखौ ओंखाम गोरलै जानानै सुंद' भिडिअ बा गुसुं भिडिअखौ नायदो नोंथांमोननि सिगाङाव लाबाय नोंथांमोननो देखायना होबाय स' जोंनि बर' हारिनि बा बर'फोरनि नखराव जों ओंखाम गोरलै जानाय फोरबोखौ जों फालिनाय जाखायोखा बयबो बे हिसाबै आं नोंथांमोननि सिगाङाव दिनै गुसुं भिडिअखौ लाना फैबाय आरो नोंथांमोना मोजां नाङोब्ला लाइक खालामदो आरो शेयार खालामदो लाखिबाय गोजोन्थों।